हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर जायफोरा नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बर'नि आबुं सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौहाय पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिमखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर लोगोफोर जोंहा मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौबो रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेल दहायहायसो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्ट बा पार्ट 7 भिडिअखौहाय थाबैनो नायबावनो थाखाय नोंथांमोना बिथांनि भिडिअआवहाय 2 लाख प्लस भिउसखौ थाबैनो खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर बिथांनि भिडिअआवहाय 2 लाख प्लस भिउसआ थाबैनो फैयो आरो नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौहाय नायनो मोनो दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौ नायबावनो थाखाय नेनानै थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दे जाहाथे नोंथांमोननिसिम आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हायो दे